Development Boro long live, long live, long live. UPPL long live, long live, long live. Udalguri Khawasli long live, long live, long live. Dr. Rasobi long live. गासै मोनथाम काउन्सिलनि समष्टि भैरबकुन्द हरिसिंगा आरो धनस्री दा बिनिनो दिनै धनस्री समष्टिनि काजियामाटी प्राइमारियाव गोलाव सम माखासे थासारि जेंना जेंसि दङमोन बेखौ सुस्रांनायनि उद्देश्यै बेयाव प्राइमारिनि मिटिं खालामबाय गोबां रोजा रोजा लोब लोब आइ आफा बेयाव बर' सान्थाल आरो माइनरिटि बयबो बाहागो लाफैदों जोबोद मोजां मोनसे उत्साह रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय मोनसे वेभ उदालगुरि विधानसभा समष्टियाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाना होनांगौनि थाखाय मोनसे वेभ सृष्टि जादों बेनि उनाव हरिसिंगा ब्लकनि सिङाव थानाय जेसेबां जोंहा प्राइमारि दङ प्राय 7टा प्राइमारि आरो जिखिनि जोंहा बुथ कमिटि दङ बे गासै बुथ कमिटिनि सोद्रोमाफोरजों मेम्बार्सफोरजों जोङो सावरायबाय गोथौयै गुवारै खारन बुथआनो जोंनि बिसायख'थिनि जे ग्राउन्ड लेभेलनि मोनसे सिस्टेम आरो बुथखौ शक्तिशालि खालामनानै बिसायख'थि देरहानांगौ जोंनि बुथआनो बांसिन शक्तिशालि बे मोनसे कम्पिटिसनखौ लानानै हाबा मावनो थाखाय आङो बयखौबो खावलायदों बयखौबो आङो एनकारेज खालामदों आरो जाय जाय बुथआ बांसिन गोसो होनानै खामानि मावगोन बिथांमोनखौ जेब्लायबो जोङो मदद होगोन जाय बुथआ दुरबल बेखौ शक्तिशालि खालामनो थाखाय जोंनि परिकल्पना मथे जों थांगोन जोबोद मोजां मोनसे माने पर्यालोचना रिभिउ मिटिं जाबाय हरिसिंगायाव दा बे समाव आङो सुजित नार्जारी बे सनायगाव बे थावनियाव दङ जेराव नब्लां आरो भैरबकुन्द समष्टिनि 11टा प्राइमारि आरो गासै 88टा बुथ बे गासैबो बुथखौ लानानै जों मोनसे रिभिउ मिटिं खालामबाय रिभिउनि गेजेराव माखासे जोंनि वार्कारफोरनि सुबिदा उसुबिदा बायदिसिना थासारिनि सायाव फोरमायदों किन्तु रावबो कर्मिया मनोबल बायाखै जथेस्थ मोनसे स्ट्रेंथ आरो मोनसे आबेग इउपिपिएल दोलोनि फारसे मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे दोलोनि फारसे आरो बिथांमोना गोदानै आं जइन जानायनि उनाव मोनसे एनकारेजमेन्ट मोनसे बिथांमोननियाव थुलुंगानाय बेखौ बिथांमोना मोनदों होननानै फोरमायदों आङो बुंदों जे जोंनि साफ्रोमबो बुथ कर्मिया साफ्रोमबो प्राइमारिया आरो मोनफ्रोम सुबायाव थांनानै दर टु दर जोङो मिटिं खालामनांगोन आरो बेबायदिनो बिसायख'थिनि जिखिनि जोंनि देरहानायनि जे परिकल्पना दङ बेखौ जों खालामनांगोन आरो बयबो बुंदों एबाराव उदालगुरि विधानसभा समष्टिखौ रावबो लाखिनो हाया कुनु बिनिमयाव उदालगुरि विधानसभा समष्टिया माने कुनु परिस्थितियाव जोङो बेबायदि थाबथानायनि बाथ्रा गैया जिकुनु बिनिमयाव बे समष्टिया इउपिपिएल दोलोनि ट्रेक्टरनि सावगारियाव जोङो बेखौ दखल खालामगोन आरो बिनि थाखाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जोंनि जायफोर यां जेनेरेसन निउ भटार जायफोर जेन जि बा जेन जेड जायफोर स्कुल कलेजाव फरायदों जायफोरनिया फरायखांबाय साख्रि बाख्रि नागिरदों जिउनि थांना थानायनि राहा नागिरदों बिथांमोननियाव मोनसे साननाय दङ जे यां जेनेरेसननि लिडारशिपखौ होनांगौ जायफोरा गोलाव सम सासन खालामबाय खेबब्रै एमएलए जाबाय खेबनै मन्त्रि जाबाय डेपुटि चिफ मोनबाय बिनि उनाव आरो बिनोनो एमएलए होफिननांगौ बे जुक्तिखौ रावबो नुवाखै रावबो बे जुक्तिनि फारसे समर्थन गैया बेखायनो पावारा डिसेन्ट्रेलाइज जानांगौ पजिशना डिसेन्ट्रेलाइज जानांगौ जाय दोलोआनो जाया मानो बेयो मोजां मानसि आरो खामानि मावनो नागिरनानै फैनाय मानसिनि आखायाव थानांगौ होननानै बयबो बेखौ बुंदों जोंनि देरहानाया रोखा आरो जेबो प्रत्याबाना जोंखौ लाखिनो हाया बे खोथाया जोंनि दलनि साफ्रोमबो कर्मिनि माने स्पष्ट खोथा आरो बेखायनो दिनैनि रिभिउ मिटिङा हरिसिंगा आरो भैरबकुन्दआव जोबोद मोजां जाबाय आरो मोनफ्रोमबो लेभेलाव जोंनि खामानिया माने फुल माने जोङो प्रिपारेसनाव सोलिगासिनो दङ
15 दिन टाइम दंबावो फैबाय थानाय सानबायाव बे समस्थियाव आरोबाव बहुत परिबेस चेन्जेस जागोन जाय परिबेसाव कुनु दोलोआनो तिस्थिनो हानाय नङा गोजोन्थों सार नोंथाङा गोबां थावनियाव रायजोफोरजों सावरायदों रायजोफोरा माबाफोर नोंथांनि सायाव आपिलफोर खालामनो रायदों बेबायदि मानि जेंनानि सायाव बांसिन बाथ्रा बुंदों रायजोफोरा रायजो राजानियाव गोबां जेंना दङ लामा दालां स्कुल कलेज बानायनांगौ बेथ' मोनसे बयनिबो दाबि जेराव कासा लामा दङ बेखौ बयबो गामिनि लामायानो जा PWD र'डआनो जा बेखौ ब्लेक टपिं बा पेभार्स ब्लक बानायनो थाखाय दाबि खालामदों इन्ड' भुटान बर्डार एरियायाव प्राय 3-4 मास ड्रिंकिं वाटारनि बेबस्था गैया जे मासनि बेबो फेलार थांनाय समाव दानि आथिखालनि BPFनि बिजाथि रिहन दैमारियानो PHC मिनिस्टारमोन बेयाव गिदिर गिदिर टेंकि लुबाय इभेन उदालगुरि टाउनावबो टेंकि लुदों खिन्थु बे टेंकियाव दै मोनसेबो गवासै ठिकादारा लुनानै फैसा मोनलांबाय बे इन्ड' भुटान बर्डारनि प्रब्लेम मेन इलिफेन्ट कनफ्लिक्ट दङ जेराव आङो भलन्टारिलि 10 बोसोर खामानि मावदोंमोन जथेस्थ' बेखौ नर्मेलाइज मानसिनि जिउ रैखा खालामनाय मैदेरनिबो माने थैनायखौ बन्द' खालामनाय बेखौ जोङो साक्सेस जादोंमोन नाथाय दा गोदान सरकारा जेबो गुरुत्व लायैनि थाखाय मेन इलिफेन्ट कनफ्लिक्टआ दा जाफिनगासिनो दङ फारसेथिंजाय यां जेनेरेसना साख्रि बाख्रि बिथांमोननि एमप्लयमेन्ट एभिनिउस निउ जेनेरेसनाव जिखिनि मोनसे हप फिउचारखौ लानानै बिनि सायाव बिथांमोना फोरमायदों आरो बेखायनो उदालगुरि सुपार 46 ओरिएन्टेसन जोङो केम्प खालामगोन कचिं खालायगोन 1000 स्टुडेन्टनो एनुवेलि जों 1000 करि स्कलारशिप होनायनि थाखाय जों मोनसे एजेन्डा लाबोदों आरो बायदिसिना स्किल एन्टारप्रेनियरशिप जोंनि माने फार्मिं जिखिनि ग्रुप बानायनानै DIC IIE SI PRD बेफोर इनस्टिटिउटजों कानेक्ट खालामनानै यां जेनेरेसन बेयाव 2-3 लाख माने जेसेबां यां जेनेरेसनफोर दङ डिस्ट्रिक्टनि सिङाव आरो समस्तिनि सिङाव जिखिनि दङ बेखौ आवगायलांनायनि खोथा दङ आइ आफानि बहुत मानसिनियाव कमप्लेन दङ जे अरुण'दयखौ गोदान सरकारा दाननानै होदों दा बे दाननानै होनाय अरुण'दयखौ सोफिननांगौ होननानै दाबि होदों बे बेलायाव जोङो दायित्व लादों स्किम मा जिहेतु स्टेटआव रायलायनानै DCजों रायलायनानै PDजों रायलायनानै ब्लकआव रायलायनानै अरुण'दय सोफिननांगौ सेल्फ हेल्प ग्रुपखौ गोदानै क्लास्टाराव फेडारेसनाव सोनांगौ SRLMनि गेजेरजों बेफोर खामानिया गोब्राब खामानि नङा मावनो गोसो थायोबा हायो खिन्थु जायफोरा स्किम आसनिखौ लानानै राजनिति गेलेयो माने सिगियो भय भाबुकि देखायो दाननानै होयो बिथांमोननियाव बे पलिटिक्सखौनो दिनैबो खालामगासिनो दङ खिन्थु बे बाराव पलिटिक्सनि गोजौआव थांनानै रायजो राजाफ्रा परिबर्तननि थाखाय भट होगोन आरो कुनु कारनाव सासे मानसिनो दुगुनाय माने डाबल क्षमता होनाय खोथाखौ रावबो सानाखै आरो बेनिखायनो आं सानो जे जोंहा इन्स्टिटिउसनफोर जिखिनि बानायनांगौ दङ एकर्डनि आद्रा थानाय इस्यु एजेन्डाखौ मावनो गोनां दङ बे गासैखौबो लानानै जोङो 100% जोंनि टारगेट जोंनि डेस्टिनियाव जों साक्सेस जागोन बयनिबो समर्थन मोनगोन आं खावलायगोन जेसेबां स्कुल कलेज इउनिभार्सिटि फरायनाय दङ उदालगुरि बिधानसभा समस्तियाव खामानि मावफैनांगौ साइलेन्ट भटार हिसाबै भट होनांगौ जाय दलावनो थाया मानो आरो बयबो यां जेनेरेसननि जनप्रतिनिधि हिसाबै आंनि फारसे सेम्पिथि माने थुलुंगानाय सापर्टखौ बयबो जाहाथे लाखियो UPPL दोलोनि फारसे लाखियो आं बेखौनो खावलायबाय आं बयनिबो हेल्पखौ नागिरदों